गारि फैगौ हनै बाबाया नेगासिनो बेसरा हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय ओमफ्राय दिनैथ' मा फुजा दं नालाय फुजा होनो थाखाय रेडि जानानै दङ ओमफ्राय दामानिथ' फुजायानो सोलिगासिनोखा नै फुजा बोथोर जालायबाय आरोना दा नोंथांमोनजों दिनैबो आङो मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा जोंहा फुजा होनो थाखाय गासिबो रेडि जानानै दंजोबखायो ओमफ्राय फुजा होनो थाखाय जोंना पुरहिताबो फैखाबाय ओमफ्राय दा रेडि खालामगासिनो आरोना जा खालामनांगौ दङ दहाय फुंनिफ्रायनो खालामगासिनोखा दा नोंथांमोनजों दा दिनैबो मा खालामनाय जायो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै आङो बेजों लोगोसे फुजाजों लोगोसे जोंहा मा दंबावो माबायदि फुजा होगोन बेखौ नोंथांमोनजों दा शेयार खालामलांसै आरोना आङो ओमफ्राय दिनैथ' मा बिश्वकर्मा फुजा नालाय दिनै गारि घरानि जा सिखा रुवा दाबा बेफोरनि फुजा जागोन नङा होमबा बयबोआनो मिथिखागौ ओमफ्राय दा दिनैबो दा नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै आं मा खालामनाय जाबावगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थुदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोनजों माने कमेन्ट्सनि सायावसो शेयार खालामनो सानदों आरोना दा मा कमेन्ट्समोन बेयो जाहैबाय दाख्लि आं जे आखाइ आलौनायनि थाखाय मा खालामो होननानै सोंहरदोंमोन नोंथांमोनाव जाय नायगिरिफोर बिथांमोना मिथिखागौ ओमफ्रायहाय बे सोंनायावहाय मेरलायानो माने कमेन्ट्स हरदों आरोना मा खालामनांगौ मा मुलिफोर दङ मुलिफोर माने मा रोखोमै खालामनांगौ बेफोरखौ होननानै बुंदों आरोना दा बेखौनो आङो माने ओरैबायदि मोजां मोनदों बेनि थाखाय थेंक इउ स' माच माने नोंथांमोना माने मेरला रोखोमनि खिथाहरदों आरोना मा खालामनांगौ मा खालामनाङा दा बेखौ नुनानै आं बिराद माने खुसि जादों आरोना जा हेपि मोनदों जे नोंथांमोना नायनानै बिदि खिन्थाहरबाय कमेन्ट्स हरबाय बेनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय दा बेखौनो आङो नोंथांमोनजों जाय हरदों माने आरो जाय नायगिरिफोर बिथांमोनाबो गोबाङानो मोनथियाबो जानो हागौ मुलिफोरखौहाय दा बेखौनो नोंथांमोनजों आङो एसे सोर मा बुंहरदोंमोन बेखौ आङो नोंथांमोनजों माने खिन्थालायफिननो लुगैदों आरोना दा बेनो जाहैबाय नै आङो सोर मा बुंहरदोंमोन बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन दे थारमाने आं बिराद मोजां मोनदों बिराद इन्ट्रेस्टिं माखासे कमेन्ट्सफोरा माने माखासे मुलिफोरा दा बेखायनो आङो माखासे मोनथियामोन नालाय बिदिनो मोननै मोनथामखौथ' आं मोनथिखागौमोन नै फार्स्टआवनो आङो खिन्थानोसै दे बांद्राय रायलायबाय थाला बे कमेन्ट्सखौ आङो फरायनोसै नोंथांनि सेरावहाय फार्स्टआवनो जेम फेमिलि बेनिफ्राय आब' बुंहरदों सासे आखाइखौ मोजां सुखांनानै थाव गोथां फुनना लाबानो लासै लासै आलौ गायो आगै होनना बुंहरदों ओमफ्राय आङो बेयावहाय खालि बे जायफोर खिन्थाहरदों मुलि खिन्थाहरदों बेखौल' आङो बुंगोन दे ओमफ्राय बेनि आलदायै जा कमेन्ट्स हरदों बेखौ आङो बुंथ'ला दिनैहाय आरोबाव बिबेक आखाइ आलौब्ला थाव गुबै फुनना मोनामसुनांगौ आगै होनना बुंदों आरोबाव बिरदान बसुमतारी बानलु सिफ्लेनायनि उनाव जानाय सिगां आखाइखौ मोनामसुनो नांगौ होननाय खोनादों आं आब' होनना बुंदों ओमफ्राय आरोबाव नेक्स्टआवहाय जसिना नार्जारी जेखि जाया बानलु सिफ्लेबानो आखाइखौ मोनामसुल' आगै होनबानो आलौनो हाया ओमफ्रायहाय आरोबाव नेक्स्टआव बिजुलि बसुमतारी आखाइखौ सुना लानांगौ सिस्टार होननानै बुंहरदों आरो ओमफ्राय आरोबाव दुफां ब्रह्म संख्रि फुनना लाबा दसे उनावनो आलौ गायो बेखौबो मिथियामोन आङो खिन्थु फैसालि बसुमतारी थाव गुबै फुन आब' आखाइ आलौबा होनना बुंदों ओमफ्राय लक्ष्मी ब्रह्म लगायखांनानै मोनामसुनांगौ मेम होमबा आलौआ थेंक इउ बेनि थाखाय बानलु आलौब्ला बानलु बिलाइखौ फुफ्लेना लाबानो आलौ गायो बेखौथ' मिथिथारामोन आङो डि बसुमतारी लिरनाय दं आसल नामखौ मिथिला बेनिखौ चक्र बर' लगायखांनानै मोनामसुनांगौ आब' होनबानो आलौआ आरोबाव ममता नार्जारी संख्रिजों आखाइखौ सुनांगौ दै गुसुजों होनना बुंदों लक्ष्मी मुसाहारि बिदि आखाइ आलौबा मोनामसुनांगौ आब' आलौगाथारो होनना बुंदों आरोबाव मासुम बसुमतारी बर' प्लास लागायनांगौ बेखौ मिथियामोन आङो बर' प्लास लागायनांगौखौ अनजिमा बसुमतारी एसे गाइखेर लानानै सुबाबो थाब आलौ गायो आब' होनना बुंदों आरोबाव बिदि ब्रह्म बेनिखौथ' मिथिला नामा फ्रिजआव गुसु आइस दंबा दसे सम आखाइखौ होना लाबाबो आलौ गायो आब' होनना बुंदों
खोनादों आरोबाव माया ब्रह्म सिफ्लेखांग्रोमोना थाब साबोनजों सुनांगौ होमबा बारा आलौवा आरोबाव जुमि बसुमतारी सिफ्लेखांबा आखाइखौ मोनामसुनांगौ आरो थाव गुबैखौ फुननांगौ बेखिनियानोसै आरोना बेनि थाखाय थेंक इउ स' माच आगैमोन आब'मोन फंबायमोन आदामोन थेंक इउ स' माच बेनि थाखाय होमबा बेखिनियानोसै मुलिफोर खिन्थाहरनायफोरा मा खालामनांगौ आखाइ आलौबा मा खालामनांगौ बेखौ सोंहरदोंमोन नालाय आङो आरो जायफोर मोनथिया होनबा बिसोरखौ जायखिजाया मोनसे खालामनायबानो जाबाय आरोना होमबा दिनैनि कमेन्ट्स शेयार खालामनाया बेखिनियानोसै होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै टुडे नै गासिबो रेडि खालामनानै दोनजोबखाबाय नैबे साइकेल फिसा दङना बे बिजानैनि जाहैबाय ओमफ्राय बिजानैया बुंलांदों आरोना दाथ' स्कुलाव थांदों नालाय बियो ओमफ्राय बे दा गावनिखौ फुजा खालामोबा माने गाव दा खालामफैगोन आरोना माने माला गानहोगोन नालाय बे मालाखौ दा गानहोफैगोन होननानै बुंदों आरोना बियो दा होमबा ओमफ्राय आरो प्रसादबो माबानाय जायो नालाय बे प्रसादखौबो गाव खालामफैगोन होननानै बुंदों दा स्कुलनिफ्राय फैयोबा दा बेखौ दोनथ'नोसै बिबार मोनसे होदो बिबार मोनसे दे फिसाखौ दा नै प्रसाद हागासिनो जोंहा दासो माने माबाया जयग' होनाया जोब्बाय ओमफ्राय दासो हानो मोनबाय आरो बे जानायनि दहायनि प्रसादखौ जयग'आवनो होजोब्बाय ओमफ्राय माखासे बे गारियाव गाखोहोबाय दा नैबे जानायनिसो फारि खालामबाय ओरैजोंबा मोजां नङा आरो दा लोगोफोर नै प्रसाद जाखांबाय आरिखांबाय ओमफ्राय नै दा मानि तैयारि खालामदों खिचड़ी जानो नागिरदों दा बेयावनो नै खिचड़ियाहाय आङो लाजोबखाबाय मा लानांगौ बेयावहाय दङ नै बेजों हिसाब लादों आङो बे कापजोंहाय बेयावहाय कापनै माइरं होबाय ओमफ्राय मुग दालि बेजों कापसे होबाय ओमफ्राय मुसुर दालिबो बेजों कापसे जाद्रायासै मुसुर दालिया एसे जाबाय आरो ओमफ्राय बेखौनो नै आङो सुनानै लाग्रोसै बेनि उनाव मा होगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय हामा दा बुनो हामा औ न' दहायथ' फुजाखौनो होजोबनो मोनखायासै आङो बेजोंनो ओंखारलांनांबाय दसे उनावनो ओमफ्राय होजोबनाय जायासै दा नै माबानि खिचड़ी संगासिनो आङो ओंखायनो बे खिचड़ी संनायनि जिरायनाय टाइमावनो नैबे ग्रिन टि लोंगासिनो आङो ग्रिन टिखौ लोङैया बिराद गोबाव जाबायमोन आं बाबाया लोंबाय थाखायो नालाय बाबानिमोन बियो बेखौनो लोंगासिनो आङो दा खिचड़ी संगासिनो लाब्रा संथ'वाखै लाब्राखौ आं संनाय नङा नै सासेया फैगोन बेयावहाय दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सोर संनो नागिरदों दिन्थिगोन आङो सोर लोङो लोगोफोर नोंथांमोनाहाय ग्रिन टि लोंनो मोजां मोनो ना मोना नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय दे जाय लोङो सोरबाथ' लोंबाय थाग्राया माने
हेबिट जायो जेबो मोना खायसे खायसे लोंफेरैया माने गोखा होननानै मोनो खिन्थु लोंबाय थाग्राया हेबिट जानानै जेबो मोना आरोना गोखाबो मोना जेबो मोना माने लोङाबासो सुखुवा सुखुवा मोनो जायफोर लोंबाय थाग्रा आङो आगोल लोंबाय थायोमोन नालाय ओंखायनो बेबायदि मोनोमोन जै लोङाबाथाय माने ओरैबायदि मोनो आरोना नंबाबो नङाबाबो माने गोदै जाबाय ओमफ्रायहाय ओंखायनो एसे ग्रिन टि सोनांसिगोन बेबायदि मोनोमोन आरो ओमफ्राय गोदै जानानैबो माने बायदिसिना जाला जालि जानला मोनला जालाबायनानैबो जुदि ग्रिन टि मोनलोङाबालाय माने एसे बोरैबा मोनबाय थायो आरो बेबायदि मोनोमोन खिन्थु आं दा ग्रिन टि लोङैया बिराद गोबाव जाबाय दिनैसो लोंथारनाय जालायबाय नै नोंथांमोनाबो जाय जाय ग्रिन टि लोंनो मोजां मोनो आंनो बिसोरनो खिथाहरबानो जाबाय दे इसो सासे मिनिगासिनो ओंखारदों थानानै गगा मोनगोन नोङो मारैजों गेलेदों लाब्रा एसे दै होबावनोसै नै आङो बेखौहाय एसे आमथाद्राय जाबाय गियो लानोसै बेवहाय गुफुरबो होनोसै नै दाना जों नै संखां आरिखां लामायावसो सफैबाय औ दा संखां आरिखां नै लामायावसो महामाया खाथियाव बैयाव महामाया दङ बे खाथियावनो नैबे महामाया बे ट्राक दोननाया बेयावनो महामाया दङ ओमफ्राय बे महामाया खाथियावहाय नै सफैबाय आरो जोङो मानो सफैखो आङो भिडिअ आपल'ड खालामनो नागिरदों ओमफ्राय नैबेहाबो सासे माबा मा होनो फट' खेबजानो नागिरदों नालाय ओमफ्राय न'आवनो फट' लानो नागिरदोंमोन बियो दा न'आवथ' है मानो लाबाय थानो औ थांनोसै होननानैहाय बेयाव फैबाय हं नै बेयाव लामा लामा बिराद बिबार दं नालाय बे बिबारावनो खेबजादो होननानैहाय नै बाबाया दोनबोलायबाय जोंखौ दोननो फैखायो आरो लेंबाथाय भिडिअ आपल'ड खालामनांगौबाथाय गोजान गोजान लामा अबे जायगायाव नाङो बेखौ नागिरनानै फैनाङो नायगोन माबायदि एकदम बेहा खारलाबायखायो फट' लानोनो जा मोजां बारदों नै गारि फैगौ हनै बाबाया नेगासिनो बेसोरा महामाया मन्दिर बियो नै साइकेल यात्रा बेहा तेजपुरनिफ्राय केदारनाथसिम थांगोन औ फैनानै फट' लानानै फैबाय भिडिअ आपल'ड खालामनानै फैबाय ओमफ्राय दा नै माबा जानोसै बयबो जाखांजोब्बाय जों सानैल'सै आरो ओंखाम माबा जानोसै जोङो दा लान्च खालामसै दा नायलांदो नै मा जानो नागिरदों र' बेखायनो आं नै पनिर आलु टमेट' ओमफ्राय नैबे दाङा मैद्रु जोगोनार आलु बुट लाब्रा बियो जि गोथाव जाखादों आरोबाव दंबावो नै माबा स्पेसियेल फुजा स्पेसियेल जानाय दिनै पुरा निरामिस गासिबो जानोसै नै बेसेबांबा गोथाव जाखाबाय मिलौलायखादों बिदिनो फैखाला जानानै लागासै आङो फुजायावहाय बायदि खिचुरि जादोंना जायाखै नोंना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय दे आं जानानै लाग्रोसै होनबा बिराद गोथाव मोनो आंथ' नै बेलासिगुलायबाय ओमफ्राय सासेया नै दाबोनो गावनि साइकेलखौ प्रसाद जाहोनो मोनाखै बे प्रसादखौ दोनखादों बेनि थाखाय
नै बेहा र' बेयावनो खालामसै ना बेयाव खालामसै बायहेरायाव फैदो बायहेरायाव फैदो नै बेनि आन्था र' साइकेलखौ गाख्रब होनो मोनाखै नै गाख्रबदो दे औ औ जाबायना दोनहैफिनदो आरो सासे फैलायबाय आयु जाबाय मामे औ अम नम'सो होनदों दादाया अम नम' होनदों नुबाय हा